गादा गुदा मानसिनिनो मोनफा मोनफा भट लानानै दिनै जाय बिथाङा बेबायदि खेंस्लायै बाथ्राफोरखौ बुंबाय थायो। सिं ब्रह्मआ सोर आंथ' सिनाया बहानि गादा गुदा सिखारि मानसि फैदों आं बेखौ मिथिया। बेथ' सिखारि टाइपसोबो जानो हागौ मानसिफ्रा बुंलाबायनाय खोनादों। हाग्रा बिफानखौ नोंसोर सामलायनो हायाखै? दावराय देख्रेबाथ' देख्रेबला देख्रेबलि बहुद बाथ्रा बुंलाबायो। मानोना बिथांनि आखुथायानो जेब्लायबो नेगेटिभनिफ्रायसो स्टार्ट जायो। हाग्रामाखौ डिफेन्सिभ होगासिनो दङ। जाय दावराय देख्रेबा ट्राइबेल बेलेन ब्लकनि बाथ्रा बुंगासिनो दङ। बे दावराय देख्रेबानो हाग्रामाखौ दिनै ट्राइबेल बेलेन ब्लकखौ गैया होननानै बुंनो थाखाय इनस्टिगेट खालामबोदों। बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ। BPFनि सासे एडभकेट जानानै एडभकेसि जानानै थांनाय 17 बोसोराव हाग्राखौ माबायदि रैखाथि होदों बेनि माबाखौ आंनो होग्रोथों रिजाल्टखौ। दावराय देख्रेबनि दैदेननायावनो मा होनो जोंनि दिनैनि MCLA मानव गिदिर MCLA बिथां मा बसुमतारी देरहासार बसुमतारीया रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन खालामदों। हाग्रामानि दैदेननायावनो दावराय देख्रेबनि दैदेननायावनो 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फरेस्टखौ धंस खालामनानै बिथांमोना टि गार्डेन खालामदों। बेवहाय रायजो राजाफ्रा मोजां बुंनो हाखायो। मानोना बिथांमोननि दिनावथे हाग्राया जोबदोंमोन। बिथांमोननि फोजोबनो नागिरनाय हाग्राखौ जों दे संरैखा हैदों संरैखा होगासिनो दङ। बिथाङा बुंनायनि सिगां रायजो राजानियाव थांनानै खबर लाहैग्रोबानो जाबाय। बिराद मोजां कुइसन। दावराय देख्रेबखौ धन्यबाद होयो आं। रायजो राजानि सिगाङाव दिनै आं मोनसे बाथ्राखौ फकास खालामनो खाबु मोनबाय। आंनियाव गोसोआव साननाय फैयाखैमोन बेखौ जे रायजो राजानो क्लियार खालामना होनांगौ होननानै। जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि BTC ओनसोलाव थानाय जेसेबां पस्ट दङ 1100टा पस्ट खालि दङ। बे 1100टा पस्टखौ बावैसोनो इन्टारभिउ होनानै जोङो साख्रि होनो थाखाय थियारि जागासिनो दङ। बयनिख्रुइ दुखुनांथाव देख्रेब मोना हाग्रामा मोना माफा माफा लेवार माफा सिखो थै सोबग्रा बिसोर हारिखौबो सोबनानै हारिखौ अमा गादिला होनानै फोजोबनो थाखाय टारगेट लादोंमोन। बिनिफ्राय दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा रैखाथि होनो हादों। गादा गुदा मानसिनिनो मोनफा मोनफा भट लानानै दिनै जाय बिथाङा बेबायदि खेंस्लायै बाथ्राफोरखौ बुंबाय थायो। बेयो दिनैनि समावहाय रोखा जाबाय। आरो सोर मानसियाहाय जेब्लायबो नेगेटिभनिफ्राय स्टार्ट खालामो खोथा बाथ्राफोरखौहाय बिबुंथिफोरखौहाय जों बेखौबो रोखायै मोनथिजोबखाबाय। बेखौ रावबो नङा वान एन्ड अनलि जोंहा मानगोनां EM रन्जित बसुमतारी बिथां गावनो निजेनि परिचयखौ गावनो होना लागासिनो दङ। दासान्दि जिमाननाखि बिबुंथि होदों बिथाङा बेनि फिनजाथायखौ हले लोगो लोगो होफिनबाय थानो गोनां जादों बिथाङा। मानोना दिनै सारा BTC नाङैनो बयबो बिथांखौ आवग्रिनानै लादों। बिथाङा दिनैनि समाव बोरैबा आनलाकिलि बिथांखौ जेब्ला सोरबा गावनि डिपार्टमेन्टखौहाय सालायनायाव फेलियर जादों होननानै सोङोबा बिथाङा दिनै खोथाखौहाय ओरैबायदि दानस्लायनानै गुबुन बेलेग फारसेथिंहाय लानानै थांनायखौ जोङो दिनै नोंथाङा जि बिबुंथि होदों बेनि गेजेरजोंनो नोंथांखौ नुलांगासिनो दङ। नोंथांनि केरेक्टारफोरखौहाय बेवहाय सोरबा बिथाङा आरो गोबां जोंनि BTC ओनसोलनि मानसिफोरखौ सुबुंफोरखौ सिनाय मोनमारा। आरो थारैनो बिथाङा दिनै मोनसे सन्देह बायदि खोथा बुंदों जे बिथाङा थारैनो जोंनि BTC ओनसोलनि नोंमारगौना नोंमारा ना गेजेर ससेयावनो बबेनिफ्रायबा जोनोम मोनबोनाय नामा बिथाङा। जायनि जाहोनाव दिनै बिथाङा दावराव देख्रेबखौहाय दावराय होननानै बुङो। अमर सिंह ब्रह्म बिथांखौहाय दिनै बिथाङा आंथ' सिनाया बबेनि गादा गुदा सिखारि होननानै बुंनाय रावफोरा थारैनो जोबोद लाजिथावना बाथ्रा। आरो बेनो रोखा फोरमान होयो जे बिथाङा पजिटिभलि गावनि बिबुंथिखौ स्टार्ट खालामजेनो ना नेगेटिभलि स्टार्ट खालामजेनो बेखौहाय आङो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव फिन खनसेबाव एक्सप्लेन खालामनानै होनांगौ होननानै आं सानाखै। बिथांनि बुंनाय बायदि नोंथांमोना बुजिलांनो हागोन। नैबे क्लिप्सखौ नायोबा नोंथांमोना बुजिगोन। मानगोनां EM रन्जित बसुमतारी नोंथांनाव मा सोंदोंमोन नोंथाङा मा फिननाय होखो? नोंथांनिफ्राय जोङो माबायदि फिननाय लुबैदोंमोन नोंथाङा नाथाय खोथाखौ खेंस्लायै दानस्लायनानै खोथाखौनो कमप्लिटलि डाइभार्ट खालामखाबाय। मानगोनां जोंहा नैबे दावराव देख्रेब सारखौहाय बिथाङा बुंदों जे एडभकेट जानानै दङ BPFनि एडभकेसि खालामगासिनो दङ BPFनि होननानै। बिथाङा गावनि खुगाजोंनो रोखा रोखा बुंखाबाय जे दिनैनि समाव बिथाङा रावजोंबो गैथ'वा।
गैया होननानैबो। अब्लाबो नोंथांनो माने नुबाय रायजो राजा नोंथांमोन, बिथांनि बुंनाय रावा रावनावबो नङा, गावनावनो नांफिनदों। बिथांनाव सोंदोंमोन नोंथाङा दिनैनि समावहाय फरेस्ट बिफानखौहाय सामलायनायाव माबाफोर फेलियर जादों होननानै सोंनायाव बिथाङा खोथाखौ दानथेनानै माबा 17 बोसोरनि हाग्रामा महिलारि सार बिथांनि बायदिसिना खोथाखौ जेब्लायबो बुङो। आरो सानसेखालि बिथाङानो बुंदोंमोन जे दिनै 17 बोसोर प्रमद बर' बिथांनि खोथाखौ सावरायाबानो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा उन्दुनायबो सुख गैया, जानाय लोंनायबो सुख गैया होननानै बुंदों। नाथाय दिनै नोंथांमोनासो दिनै 17 बोसोरनि खोथाखौ रायखाङाबा ओंखाम जानायाबो हजम जाया होननानै जों सानदों। 17 बोसोरनि खोथाखौ लानानैहाय दिनै नोंथांमोना जोबोद माने गिखांनाय मोनदों होननानै आं सानदों। मानोना नोंथांमोना दिनै बोसोरथामावनो नोंथांमोना जेनबाय आरो बिथांजों समान 17 बोसोर नोंथांमोना सालायनो हागोना बियो नैबे खानाय दोंसे, खानायखौ बाद दोन, खानाया जोबोद गोलावद्राय, खोमोन दोंसेजों समानबो नोंथांमोना बिसिम सहैनो हानाय नङा होननानै आं सानदों। आरो गोबां रायजो राजाफ्रानो दिनै बेखौ सिन्था खालामदों दि नोंथांमोना किबा खुरैनि बे 5 बोसोरखौ खुंलांनो हायोबानो जोबोद धन्यबाद होनानै गाव गावखौनो गनायना लानांगोन। मानोना नोंथांमोननि जि खामानि मावनाय, नोंथांमोननि जिबायदि प्लान एन्ड पलिसि, नोंथांमोननि जि आइडियासफोर, नोंथांमोननि जि आइडियलजिफोर, थारैनो गेसावमार दिनै बुंनांसिगोन। सोरबा सासे सादारन बेक्तिया जोंहा मानगोनां EM रन्जित बसुमतारी सारखौहाय बेबायदि, जेरै दा बिथाङा सोरखौबा देख्रेब बुंदों, सोरखौबा दावराय बुंदों, सोरखौबा गादा गुदा सिखारि होननानै बुंदों। देहायाव नाङो जेब्ला गावखौ सोरबा सासे सादारन बेक्तिया सिम्पोल खोथाजों मोनसे फंसे फंनै खोथा बुंब्लानो बिथांमोना देहायाव नांजोबो। देहायाव नांनांगौ। थिग बेबायदिनो जेरै गाव गावनि फारसे सोरबा बिबुंथि बेबायदि लाबोयोब्ला नोंथांमोना देहायाव नाङो। थिग बेबायदिनो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, रायजो राजाफोरनि जा उसुबिदा जानानै दङ, रायजो राजाफोरनि थासारिफोरखौबो नोंथांमोना देहायाव नांनो सोलोंनांगौमोन। नाथाय नोंथांमोना गाव गावनि फारसे एलिगेसन्स फैब्लाल' माने देहायाव नाङो, नाथाय रायजो राजाफोरनि जेब्ला खामानि मावनो गोनां होनाय खोथाफोरखौ सोंलु खालामो अब्ला नोंथांमोना जेब्लायबो फावसायनानै थायो। बेनि थाखायनो दिनै नोंथांमोननि बे थासारिया जानानै दङ। आरो पजिटिभा सोर, नेगेटिभा सोर, बियो फोरमान जाखाबाय। आं दाखालिनि भिडिअ मोनसेयाव बुंखादोंमोन जे नोंथाङा दिनै मालायखौ सोंखारिनायनि सिगां नोंनि निजेनि सिगाङावनो मोनसे आयनाखौ फसंनानै ला, बेवहाय नायनानै मोजाङै स्टाडि खालामनानै लाग्रो निजेखौनो, अब्लानो साबसिन जागोन होननानै आं बुंदों। थिग बिदिनो दिनै रोखा फोरमान जाबाय। आरो पावार दं नालाय, पावार थासेयावथ' बेबायदि हुमखिखौ होखासिगोन, नङा होमबा? जेब्ला नोंथांमोननिनो सासे सोद्रोमाया जि जाथाय जालांबाय बेनि फारसे माबायदि बिबुंथि होदों, थारैनो नोंथाङाबो दिनैनि समाव बेखौ दिनैसिमहालागै नोंथाङा एवेर जानांगौ। मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा जे बुंदों जे बेबायदि आवगायबो जादों, दाबो जालांबाय थागोन होननाय बुंनाय रावफोरा जोबोद आनकनस्टिटिउसनेल। बेफोर रावफोरखौ नोंथांमोना मानो बिजिराखै? बिथांमोनखौबो दिनै नोंथांनि मावफुं सोद्रोमा सासेयानो बेबायदि रावखौ बाहायदों। बेबो मोनसे आनकनस्टिटिउसनेल। बिथाङाबो दिनैनि समावहाय बेनि फिथाइखौ मोननो थाखाय थियारि जाना थानांगौ होननानै नोंथाङा बुंनो हागोन ना हाया? गादा गुदा मानसिखाय नोंथांमोना जोबोर हेबनो सहस मोनो, गादा गुदा मानसिखाय नोंथांमोना इगनर खालामनो नाजायो। नाथाय दाबाव जे गादा गुदा मानसिफ्रानो नोंथांमोनखौ मोनफा मोनफा भट होनानैहाय दिनै बै पजिसनसिमहालागै दैथायहरनो हादोंमोन। इन्स्टिगेटनि बाथ्रा बुंबाय थायो बिथाङा। खनले माने फंसे रावखौनो बारम्बार माने रिपिटेडलि बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो मानगोनां EM रन्जित बसुमतारी सारखौहाय। खोथाजोंल' मावगासिनो दङ। नाथाय बिथांखौ मोनसेल' सोंलु आरो फिन खनसे सोंनो लुबैबावदों आङो। आरो गोबां रायजो राजाफ्रानो बे खोथाखौ सोंनो लुबैदों जे नोंथांनि दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआवसो मानो एथ'ग्राब गुलाय गुजाय जादों? नोंथाङा दिनै मानो बेबायदि सोंखारि गोनां जादों होननानै बुङोब्ला, नोंथाङा जेब्लानाखि सासे मावफुं सोद्रोमानि शपथ ग्रहण खालामो अब्ला नोंथाङा रायजो राजाफोरनि जानानै खामानि मावगोन होननानै मोनसे अथ लादोंमोन। रायजो राजाफोरनि खामानि मावगोन होननानै अथ लादोंमोन। बैफोर प्रमिसेसफोरखौ दिनै नोंथाङा
मावफुंनायाव फेलार जादों। स' थिग बेनि थाखायनो नोंथाङा दिनै सोंखारि जाबाय थानो गोनां जादों। आरो जों थारैनो नुबाय जोंसार जनकमोना जेरैबायदि स्टार जादोंमोन फाव फान्दायनानैहाय एनकाउन्टार खालामजादोंमोन, बिसोरनि भुलाव नोंथांनि डिपार्टमेन्टनि भुलावनो जादोंमोन। थिग बेनि उनावनो आरो दाखालि बावैसो 14 ना 13 आगस्ट खालि नागेश्वर बसुमतारी बिथाङाबो जुरिसडिक्सन मोनसे कर्टआवहाय हाजिरा होखांनायनि उनाव कास्टडियाव लाबोफिननायनि उनावहाय माबोरैहाय एनकाउन्टार खालामजानो मोनखो, बे जोबोद माने बिराद गिदिर इस्यु। बेफोरखौ मानो नायबिजिरनो रोङाखै सिगाङाव फार्स्ट अफ अल। बेनि उनावहाय हेमन्त नार्जारी बिथांनि बेबायदि मेलेम गलायजासे एनकाउन्टार खालामनाय, बेफोरो डाइरेक्ट फोरमान होदों जे दिनै नोंथाङा फेलार जादों कमप्लिटलि। बेखौ मानो गनायना लानो हायाखै नोंथाङा? बेफोरखौ मानो फोसाबनो हायाखै? बेफोरखौ मानो सुस्रांनो हायाखै? बेफोरखौ थिग खालामना लाग्रो, बेनि उनावहाय प्रेस मिट हो बा मा हो, जों बयबो एक्सेप्ट खालामगोन। फोसाबग्रो, बेफोरखौ फोसाबग्रोआलासे नोंथाङा दिनै गोबां बायदिसिना खोथा नंखाय बांखाय खोथाफोरखौहाय ओरैनो बानसलाबायदों, बुंलाबायदों। मानो नों निजेखौनो सासे कमेडियान एक्टर बायदि दिनैनि समाव प्रेजेन्टेसन होनो नागिरदों? सासे कलेजनि लेक्चारार जालायनानै दिनै बेबायदि गोदाव सोराव आबुल थाबुल खोथाफोरखौ बुंलाबायोब्ला नोंथांना निजेनि मा इमेज थागोन? जा एसे इमेज दिनै आरजिनो हादों बेखौ एसे बासायनानै दोन फैबाय थानाय समफोरनि थाखाय। नाथाय नङा, दिनै नोंथाङा थारैनो नोंथाङा निजेखौनो प्रुफ खालामनो नागिरमारदों दे नोंथाङा सासे गोरों मुर्ख होननानै। नोंथाङा दिनै निजेखौनो प्रुफ होमानो नागिरदों नोंथाङा दिनै सासे गोरों मुर्ख, गियानि मुर्ख होननाय मोनसे राव दं, नङा होमबा? मोनसे राव दङ। स' थिग बेबायदिनो नोंथाङा दिनै निजेखौनो माने बेखौ प्रुफ खालामनानै लामारबाय। मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै गासिबो प्रब्लेमफोरा सल्भ जाजोबनो थांगासिनो दं होननानै बुंबाय थायो नोंथांमोना। माबायदि प्रब्लेम? बै जायनाखि CM प्रमद बर' बिथां गावनो गावनि बुंनाय रावनि फिननायखौनो दिनैसिम होनो हायाखै। EM GM सोरनिबा चिफ जानो थाङाखै होनाय बुंनाय रावफोरनि फिननायखौनो होनो हायाखै। बिथांनाव आरो जों मा सोंनो गोनां दंबावो? दिनै बिथांनाव मोनसे सोंलु खालामदों, बेनि फिननाय गैया। दिनै नोंथांनाव सोंगासिनो दं, नोंथाङा दिनै निजेनि डिपार्टमेन्टखौनो सामलायनायाव फेलियर जादों। बेखौहाय मानो मोजाङै नोंथाङा दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायना होनो हायाखै? गुबुनखौहाय आसि थुबाय थास्लायस्लाय दिनै नोंथाङा नोंथांनि जि रायजो राजाफोरनि सोंलु बेखौहाय क्लियार खालामनानै फोरमायनानै हो। अब्लानानो जोब्बाय, मेटार क्ल'ज। मानो कन्ट्रभार्सियेल खालामनो लुबैबाय थादों? खनले ना नोंथाङा दिनै प्रेसआव नुजाथिबाय थानो जोबोद इन्टारेस्टिं मोनदों नामा? निजेखौनो सासे एक्टर, डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार, प्रडिउसार, दिनै आं मैयानि भिडिअ मोनसे फोरमायखाबाय। थिग बेबायदिनो दिनै नोंथाङा निजेखौनो सासे कमेडियान एक्टरफोर बायदि माने फोरमान होनो नागिरदों। BTR एकर्डनि खोथाखौ खनले बुंनो गोनां गैया। मा दफा दं मा दफा गैया बेखौ जोङो दिनैनि समाव बयनिबो आखाइ बिनि कपिया दंजोबफ्रामोआनो। जों मोनथियो मा BTR एकर्डआव मा दंमोन, BTC एकर्डआव मा दंमोन। बेखौहाय आरो नोंसोरो बेखौ लानानै गुलाय गुजाय खालामबाय थानो थाखाय दरखार गैला। बयबो रोखा मोनथिजोबखाबाय मा दङ मा गैया। 17 बोसोरनि खोथाखौ बुंदों, साख्रि मोननाय मोनैनि खोथाखौबो बुंदों नोंथाङा। 17 बोसोराव दिनै अफिस गिदिंनानै नायोब्ला नोंथाङा नुगोन बै अफिसफोराव जायनाखि मानसिफोर मावनानै दङ दिनै सोरनि सरकारनि समावहाय जानाय साख्रिफोर। नाथाय खोथाया बेसो, दिनै जोङो 17 बोसोरथामजों कम्पेयार खालामनो थांला। बोसोरथामाव नोंथांमोना दिनै साबेसेनो साख्रि होनो हामारखो? बे थारैनो जोबोद मोनसे मोजां सोंलु। मानोना जोङो बोसोरथामाव जों दासिमहालागै जोंनि BTCनिफ्राय मोनसे मोजां रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइजमेन्ट जों नुनो मोनाखै। नाथाय साख्रि होबाय बा होदों बा सोरनो होदों बा बोरैहाय होखो, बेफोरखौबो जोंनि सिगाङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। मानोना जोङो नुबाय नै दाबावैसो थांनाय खयथा मास सिगांसो थारमाने स्टेटआवहाय गोबां साख्रि फोसावनायखौ नुनो मोनदों। बेनि रिक्रुटमेन्टआबो नाथाय दिनै बिसोरखौहाय एपइन्टमेन्टखौहाय जोंनि BTCआवसो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना दिनै BTCआव जयनिं जाफैदों। स' बे बोरै जाखो? ना स्टेटजोंहाय कमप्रमाइस खालामनानै जोंनि जि भेकेन्सिसफोर दंमोन, जि पस्टफोर दंमोन, बेफोरखौ स्टेटनोहाय हेन्डअभार खालामजोब्बाय नामा? स' बेबो मोनसे डाउटफुल मोनसे सोंलु फैदों जोंनि गेजेरावहाय। स' बेफोरखौ नोंथांमोना क्लियार खालामना हो। नाथाय गैया, दिनै सोरखौबा जाम्बा, सोरखौबा सिखारि, सोरखौबा देख्रेब, सोरखौबा दावराय, सोरखौबा जाम्बा थाम्बा, सोरखौबा बेदर गोसोम। बेफोरो मा राव? नोंसोर सासे सोद्रोमा जालायनानै
रायजो राजाफोरजों सायख'जानाय सासे मानगोनां सोद्रोमा जालायना नोंसोरनि खुगा खुगा दिनै मानो बेबायदि रावफोरखौ खोनानो मोन्दों? बेलेग टपिक गैला नामा? मा बेसलेस इस्युलेस खोथाफोरखौ सावरायबाय थानो लाजिनांगौ। दिनै जोंनि गेजेरावहाय माबायदि थासारि जानानै दङ बेफोरखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै? मासे स्वार्थबाजी जामारखो नोंथांमोना दिनैनि समावहाय? सादारन रायजो राजाफोरा जिबायदि सिन्था खालामनानै फिउचारखौ सानहरो, नोंथांमोना दिनै बै रायजो राजाफोरनि सिमांखौहाय लानानै मोनसे सार्कास श' खालामनो सानदों नामा? जों बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना कमेडियान माने फुथला बायदि सानदों नामा? जेरै हायो ओरै माने फिदिंबाय थानो। इलेक्सननि समावहाय नोंथांमोना जोबोद गोदै गोदै बेरे मोदैनिसायबो गोदैसिन राव बुङो। नाथाय जेब्ला गाजि मोनखांबाय अब्लाना नोंथांमोना ओरैबायदि गोखा जायो, थारमाने नारजियाबो हाबावा। आसुरित नोंथांमोना ओरैबायदि थारमाने जिबौ जेरै बिगुर गुस्लायो बेबायदि गुस्लायनो, बेनिफ्रायबो बांसिन गुस्लायनो रोंगौ माथो नोंथांमोना। जोबोद फिस्ला गुस्लायबाय थानो हायो। मानगोनां EM रन्जित सार, नोंगौ जों गादा गुदा, नाथाय जोंनि गादा गुदानि भटनि मोनफा मोनफा हिसाबजोंनो नोंथांमोना दिनै बेबायदि गादियाव जनो हादों, बेखौ गोसोआव लाखि। बै गादा गुदा रायजो राजाफोरनो नोंथांमोना दिनैनि समावहाय जबान होदोंमोन, बै जबान होनायफोरखौहाय मावफुंनो नाजा। आरो दाबाव नोंथाङाबो मोनसे समावहाय गादा गुदामोन, गादा गुदानिफ्राय दिनै गाजि सियाराव जनो मोननायखाय दिनै गादा गुदाफोरखौ सोंखारिनो नोंथाङा नाजादों। आरो नोंथाङा दिनैनि समाव नेगेटिभनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ स्टार्ट खालामजेननायनिफ्राय जानगाराव थानांगौ। नोंथाङासो दिनैनि समावहाय जेब्लायबो नेगेटिभ खोथाफोरखौ बानसावग्रोयो, सावरायग्रोयो। गोबां खोथा सावरायनो दंबावोमोन आरो भिडिअ'बो जोबोद गोलाव जालांबाय, ओमफ्राय देहायाबो आंना एसे उसुख, खनले हादसिउबाय थानो ओंखारदों। बेनि थाखायनो आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै। आरो फिन खनसे लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ'आव। आरो थिग बेबायदिनो नोजोर होबाय थानांसिगोन जों बयबो आंथ' खावलायो बयखौबो साफा इउटुब चेनेल खुलिजोबना लानांगौ, अब्लासो जोङो मोनसे जोंनि निजा प्लेटफर्म क्रियेट खालामना लानो हागोन, जेरावनाखि जोङो बैबायदि जाम्बा थाम्बा लिडारफोरखौहाय दिनैनि समाव फिन जाथाय होनो थाखाय मोनसे खाबु मोनो। नङाब्ला बिथांमोना खोनासंखाया दिनैनि समावहाय। बिथांमोना जिहेथु ससियेल मिडियाखौनो गावनि मोनसे प्लेटफर्म बानायना लाबायब्ला खामानि मावनायनि, अब्ला जों रायजो राजायालाय माखौथो नायबाय थादों? जोंबो थारैनो बेबायदिनो बयबो साफा जि जेरै हायो बिथांमोननि फारसे नोजोर होबाय थानांगौ आरो बिथांमोनखौ बेबायदिनो रिप्लाइ हरनो नाजानांगौ। स' दिनैनि थाखाय बेसेनोसै, आरो फिन लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ'। बाय बाय।